Gecah kusur tahan di tofang mathanani Taku kuku song pai bagi tanja himlainani Gecah kusur tahan di tofang mathanani Taku kuku song pai bagi tanja himlainani asal borok kutunai ini orang, orang saya mau tanggi, orang asal borok kutunai ini orang sudah ya, pihak kutunka asal borok terbang mereka, belai ke hambai, toto nota bisa. Jeng sini yago saat adin sesuatu itu siu, isi dolar derika, saat adin ini siu, jeng wansuk tai sini kipasan itinang jeng borok telangai, jeng buat karena dolar ruida. Bukan karena logi ruida jeng tayo sa sini ha kemasapno tui pelai na kubuni parti patani borok play ras khainai a parti no da jeng bod rui tayo sa agini hai kesang jaga thangi jeng o jaga no jaga kelai tongai abo sini wang suktai sini yago somai kong ni bisingo jeng jot tono para buji dengan nanggo okra cakra jaga tongai borok buji dengan nanggo जोंनि भबिष्यत अस्तित्व रक्षा खायनाय ना अ वाक्सा तक्सा फुंसाबाय बान्दे जागै अ जागोन जागा गलगै दंनाय आबो चिनि ताबो नरक बि उपरक नरक अर ताबो जोंबो सानो जतन लुखा बुमा बदल बुमा सिग्ला सिग्लि जत अर बुखांगो आगोगै फेजा नरक जतन सिबो बुबाग्रा बुमा बदल न बोसोकाय चाजा बुमा बदल यागो जत क्षमता रुनानि वां सुगै दङो जों अन पार्टीनि चाया साबै राजनीति खायनानि चिनि बागै बेलाय न जरा कम कारण हिंगाय जों बोसखांगो तामो खायना नां आबोसो सालायनो नांगौ नों बुनो कुतुकनाय बुनो हामिया जानाय आबो उलो सायमनो ताबो चिनियाव हस्पिटाल गै प्राइमरी हेल्थ सेंटर बाहेके CSC सेंटर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खायनाय आबोसो जुमान सुनो नांगौ हॉस्पिटल क्वार्टर बाहेके खायनाय मकनि डॉक्टर गै आ डॉक्टर तुनानि स्कूल मास्टर गै मास्टर तुनानि बांला मीडियम स्कूल बाहेके इंग्लिश मीडियम खायनाय आबोसो वां सुनो नांगौ आं तो खामानिया आं ब्लैंकेट मानिया आं लेता खुंबार माने आं लेता खुंमालिया हिंगाय नुं न बुकां सिनाय नों आ ब्लैंकेट बुंदा मसारि आब्रो नता तजब दिताबो हा कसोजाक आ हानो बाहेके बासि दिनाय आ हानो बाहेके नारनाय सामनि याक्ति नारनाय आबोसो वां सुबि आनि बागै बुबाग्रा समिसे आ लामा रि माननाय पुरा त्रिपुरानि बरको आब्रो वां सुबो वांसा तक्सबो जत्तन बननु नुपुरो
त्रिपुरानि जे सिस्टेम हामियानि दंमोन पलिटिकल सिनेरियो